नै मालाय बाबुआ दरजा खालायबाय नै सासेया मिनिफाद नै खानायखौ नुनानै थाबायनायनि एक्सारसाइज खालामबाय दं नामा बियो थाबायनायनि एक्सारसाइज लाबाय दं नै माबाया एक्सारसाइज खालामबाय दं प्रेक्टिस लाबाय दं मालाय थाबायनो एसे हाबायानो थखन लायालासिनो थाबाय दानिया माने गोलैजानो गिनांगौ आरोना थखन लायालासिनो थाबायो दरजाबो रोंगौ सान्द्रिबो हेबनो रोंगौ गासिखौबो हेबनो रोंगौ नै सिम्पोलावनो हेब्बाय मालायबा मालाय माबा गथेङा मालायबा रोंजोबखाबायबा हायालै हायालै नैलाय माबायदि हेबदोयो नै आं माबाला माने आं देखायला आंखौ लान्थिथिना गस्ला गानाखै आं ओंखायनोथ' नङाबा हेबफ्लाना खाफ्लाना नोंथांमोननि सेयार खालामनो हागौमोन आरो आंबो दा आं खेबला आंखौ माने लाफाला आङो मानो होनबा गस्ला गानाखै आं आंखौ लेथ्रा नुगोन ना बिनि थाखायनो लायासै आरोना माबाया नै एक्सारसाइज खालामबाय दं लेथ्रा नुला जाहैबाय दायो जाखांनायनि नै बेखौ जानोसै सुपारि गय खावनो दां नै फाथैखौबो गांसेल' लाबोदों नै बाराय फाथैसो जोंनाव माने लकेल फाथैया थैयो आरो बेनि थाखायनो बाराय फाथै बारा साइज गैया खावनो होदो माबायाबो नै मा होनदो मामा हा जागोन नोंबो माने बाथ्राखौ जोंनिखौ बुजियो ओमफ्राय जों गावनिखौ बुजिला आरो गावनिखौ बुजिला बिदिनो रायलायो बख्रा बख्रि ओइ मामा मामा नै रायलायलानो रायलाया गय जानोनो खावनोसै आङो बिदिब्ला बेखौनो नोंथांमोन दसे सेयार खालामलायबाय गय खावनो होनसै गय जायोनो जोंबो जानोसै ओंखाम जाखांबाय नालाय बिथांमोना मालाय हेबबाय दं साया बरियाखा खोरदै फिथाइबाबो दंबावोसो नै